चन्दन ब्रह्मआ बर'फोरखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा कर'ना भाइराससो। चन्दन ब्रह्मआ BPFखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा कर'ना भाइराससो। चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ जेननायनिसो खामानि मावगासिनो दं बायदि मोनदों। चन्दन ब्रह्मजों हाग्रामा महिलारिजों मोजां सोमोन्दो गैया। दैजिं फेस्टिभेलाव चन्दन BPF आरो हाग्रामा BPFनि गेजेराव WWE जादोंमोननो। बै समनिफ्रायनो चन्दन आरो हाग्रामानि गेजेराव मोजां सोमोन्दो गैया। बिनिखायनो जानो हायो बिथाङा हाग्रामा महिलारिखौ फेजेननायनिसो खामानि मावगासिनो दङ। दिनै सम थानायावनो हाग्रामा महिलारिया जुदि चन्दन ब्रह्मखौ जुदि BPFनिफ्राय होखारनानै लायाब्ला नोंथाङा जा 5% मान सन्मान दङ बेखिनि 5% मान सन्मानाबो जोबस्रांसिगोन। नाम्बार 1 पइन्ट बिथांखौ मानि थाखाय कर'ना भाइरास बुंनाय जादों बर'फोरनि एबा BPFनि। नाम्बार 1 पइन्ट सनितपुरनि बर'फोरनो हानि पाट्टा होगोन होननानै चन्दन ब्रह्मआ थगाय दोनबोगासिनो दङ आरो दासिमबो थगायनानै दोनबाय थादों। सनितपुरनि बर'फोरा मानि थाखाय हानि पाट्टा मोनासै? चन्दन ब्रह्मआ एसेबां मोसौ बायदि थगायनानै दोननो नाङामोन। 2 नाम्बार पइन्ट BKWSCखौ होबथाग्रा मानसियानो जाबाय चन्दन ब्रह्म। बिनि थाखायनो दिनै UBPOजों एबा BTRनि बायजोआव थानाय बर'फोरजों BPF एबा हाग्रामा महिलारिया बिराद गाज्रि मोनजाबाय। दिनै BPFजों आरो UBPOजों मोजां सोमोन्दो गैलायलिया, गोजान जाबाय। सोरनि थाखाय? अनलि फर चन्दन ब्रह्म। नाम्बार 3 पइन्ट आसामनि मुख्यमन्त्री सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्माजों हाग्रामाखौ गाज्रि मोनजाहोग्रा मानसियानो जाबाय चन्दन ब्रह्म। मानो होनोब्ला चन्दन ब्रह्मआ हाग्रामाखौ जिहेतुके मोजां मोना, बेनिखायनो चन्दन ब्रह्मआ मा पलिसि खालामदों सिं बेखौ हाग्रामाया मिथिनाया मोजां। दिनै BTCआव BPFजों BJPजों मानि थाखाय एलायन्स जायासै? हाग्रामाया बे बाथ्राखौ क्लियारलि मिथिना लानाया मोजां। मानो होनोब्ला नोंथांजों चन्दनजों मोजां सोमोन्दो गैया। बेनिखायनो नोंथांनि राजनिति जिबनखौ चन्दन ब्रह्मआ बोरैहाय फोजोबनो हायो बेनि थाखायसो सिं खामानि मावनाय बायदि नुनो मोनदों। नाम्बार 4 पइन्ट बिश्वजित दैमारी बिथांखौ दिनै BPFनिफ्राय होखारनो नागिरग्रा मानसिया सोर? जों बयबो नुबाय, जों बयबो मिथिबाय, बिथाङाबो चन्दन ब्रह्मआनो जागोन। मानो होनोब्ला बिश्वजित दैमारीया BPFनि गासै पलिसिखौ खालामो। BPFखौ गोजौ थाखोआव लाबोनाय, आसाम सरकारजों एलायन्स खालामनाय, भारत सरकारजों मोजां मोनजाहोनाय आरो BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि मानसिफोरजों एबा अर्गेनाइजेशनजों मोजां सोमोन्दो लाखिग्रा मानसियानो जाबाय बिश्वजित दैमारीमोन। बिथाङा जोबोर खस्थ' खालामदोंमोन। दिनै बेखौ नुनानै चन्दन ब्रह्मआ मेगन साबाय। बिश्वजित दैमारीखौ बिनिखायनो बोरैहाय मा पलिसि बाहायनानै BPFनिफ्राय आउट खालामनो हायो बे खामानिखौ चन्दन ब्रह्मआ मावबाय। दिनै चन्दन ब्रह्मनि जा पलिसि जोबोर सिक्रेटलि जा पलिसि बे पलिसिया जाफुंगासिनो दङ। चन्दन ब्रह्मनि थाखाय दिनै BPFआ 0 जानो थांगासिनो दङ। BTRनि इलेक्सनाव 37थायाव बिजाथि होदों, मोनफ्रोमावबो जेननो थांगासिनो दङ। सोरनि थाखाय? चन्दन ब्रह्मनि थाखाय। चन्दन ब्रह्मआ हाग्रामाखौ मोजां मोना। चन्दन ब्रह्मआ दिनै BPFखौथ' मोजां मोनला। दैजिं फेस्टिभेलनि उननिफ्रायनो चन्दन ब्रह्मजों हाग्रामाजों बेफोरबायदि गोजान जाबोगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसे जानानै खामानि मावनांगौनि थाखाय सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायनाया फाइनेल जानो गोनांमोन,
बे सावरायनाया जोबोर गोजौ थाखोआव मोनहैदोंमोन नाथाय चन्दन ब्रह्मआ बेखौ खौसे जानो होआसै सोरनि थाखाय खौसे जानो हायासै रायजो राजाया मिथिनाया मोजां BPFनिफ्रा मिथिनाया मोजां दे चन्दन ब्रह्मनि थाखाय हाग्रामा महिलारी एबा BPFआ बर' हारिनि आफादफोरजों बर' हारिनि राजखान्थि आफादफोरजों खौसे जानानै खामानि मावनो हायासै एकमात्र बै चन्दन ब्रह्म मुंनि कर'ना भाइरासनि थाखाय बेनिखायनो बुजिना लानाया मोजां बेनिखायनो आं हाग्रामाखौ खेबसेबाव खावलायो नोंथाङा चन्दन ब्रह्मखौ BPFनिफ्राय आउट खालामनाया मोजां चन्दन ब्रह्मनि गामियाव आसामनि सासे मिनिस्टारनि गामियाव सासे इउटिउबारा उदाङै बेरायनो हाया जानो हायो आंखौ एटाक खालामनो होसोनायाव बै चन्दन ब्रह्मनिनो आखाइ दङ जानो हायो नङाब्ला सासे मिनिस्टारनि गामियाव सासे साधारन इउटिउबारफोरा मानि थाखाय उदाङै बेरायनो हाया मानि थाखाय गोजोनै बेरायनो हाया आरोबाव गोबां पलिसि दंबावो थि समावनो जुदि हाग्रामा महिलारिया बै चन्दन ब्रह्मखौ जुदि BPFनिफ्राय आउट खालामा अब्ला नोंथाङा जोबोर प्रब्लेमाव गोलैगोन मानो होनोब्ला BPFखौ फेजेननायनि पलिसिखौ सिरि सिरि चन्दन ब्रह्मआनो मावगासिनो दं जानो हायो दिनै बिश्वजित दैमारिया अलरेडि आउट जानाय बायदि जाबाय दिनै इमानुएल मोसाहारि बिथाङा आउट जाबाय BPFनिफ्राय आरोबाव इलेक्शन सफैनाय लागै सोर जि BPFनिफ्राय आउट जाबावनांगोन भगबाने जाने बेनिखायनो हाग्रामाया मिन्थिना लानाया मोजां चन्दन ब्रह्मआ मा रोखोमनि मानसि बेनिखायनो हाग्रामा महिलारिया मिन्थिनाया मोजां चन्दन ब्रह्मआ मा रोखोमनि मानसि बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो चन्दन ब्रह्मखौ BPFनिफ्राय आउट खालाम नङाब्ला नोंथांनि जाखिनि सन्मान दङ नोंथांनि जाखिनि आसाम सरकारजों अनजानाय बेयो गैया जासिगोन दिनै BTCआव मानो एलायन्स गैया दिनै आसामाव मानो एलायन्स दं मानो होनब्ला चन्दन ब्रह्मआ मिनिस्टार दाबो BJPजों एलायन्स बिथाङा बिनिखायनो आसाम सरकारजों एलायन्सआव दङ नाथाय BTCआव गैया बेनिखायनो BPFनिफ्रा बै चन्दन ब्रह्म मुंनि जा कर'ना भाइरास बर'फोरनि BPFनि बिटिआर ओनसोलनि जा कर'ना भाइरास बेखौ सिनायना लानाया मोजां बिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां